आं मोनथिनो मोनदों बिथाङा मिया जे जायगानिफ्राय बाइट होदों बे जायगानि बे न'खरनिबो सासे बेक्तिया दिनै जोबथेसालियाव दङ सोरबाया जुदि उखैदोंब्ला सान्दुं गोसा गरम समाव जुदि उखैदोंब्ला बेनो गिसिब सिबना होबानो जे बार मोनजाबानो जे बिथाङा गोजोनगोन बे नङाना दिनै बे न'खराव दिनै जे न'खरनिफ्राय जोबथेसालियाव दङ जोबथेसालियाव गनांगौआसो बिसोरनि बयनिख्रुइबो देरसिन बाथ्रा बेनो खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय ओंखारदों जाहैबाय पुरा दागगारि ना दागगारिनिफ्राय बहा बहा थांनाय जागोन जों बेखौ बुंस' हाला थ' जिखियानो जादोला मैया मोननैसो स्टेटमेन्ट होनायखौ जों नुनो मोनदों ओमफ्राय आं बिथांनि माखासे नांबुनाय ना माखासे जिहेतु बै समाव दावहा नांबुनाय बेफोर बाथ्राखौ आं बुंनो थाङा गोबां जाथाय जाबोदों गोबां बे दावहा समाव गोबां जाथाय जाबोयो मालाबा नों टयलेट सिङावबो हाबनानै गगोन बेबो मोनसे जारिमिन मालाबा नोङो ओंखाम जाफुनाय समाव गाव जागोन बेबो मोनसे जारिमिन दा इलेक्सन सम ना क'क्राझार लकसभा बावहाय आरोखि ना इलेक्सनबो सोलिगासिनो दङ बे केम्पेइननि गेजेरजोंनो मैयानि बख'नि स्टेटमेन्ट होनाय बिथाङा बुंदों आं नैबे फंसे बाथ्राखौसो बुंगोन बिथाङा सोरबा बानस'खौ माबा माबि बुंदों आबाव बुंनांगौ जेबो गैया नाथाय गाव बेसेबां गसंनानै थानो हादों आंनिया कुइसना बिसो गावनि आथिङाव बेसेबां गोबाव गसंनानै थानो हादों ना आं बेखौसो सोंथि खालामनो लुबैदों आरो बिनि सायावसो माखासे बाथ्राखौ बुंनोबो लुबैदों बिथाङा नैबे फंसे बाथ्राखौ बुंदों जायफ्रा BPFआव आर'नाइ गानहैदों बा जेरैबायदि NDBनिफ्राय जायफ्रा BPFआव आर'नाइ गानहैदों बिथांमोना जेबो हिस्ट'रिखौनो मिथिया बख'आ गाव हारसिंनो बेसेबां NDBनि हिस्ट'रिखौ मिथिगौ ना बे आरोखि बाथ्राया बेसेबां मिथिगौ बिथाङा NDBनि जारिमिन बेसेबां हिस्ट'रि दं बिथांनाव दिनैसो बेखिनि बाथ्राया ओंखारहैदोंना जों BPFआव आर'नाइ गानाखै आंखौ बुङाखै बिथाङा आंखौ बुङाखै थेवबो जों BPFखौ सापर्ट खालामनाय हिसाबै नोंथांनि बाथ्राखिनि बुंनाया जोंनावबो नाङो ओमफ्राय माखासे जायफ्रा दिनै सेनियरफोर दिनै कयेकजन सेनियरफोराबो दिनै BPFआवनो आर'नाइ गाननानै दिनै दङ होमबा दिनै बै बिथांमोना MCLA जालायनानै दङ बै बिथांमोना जेबो जारिमिन मोनथिया नामा ना बेफोरबायदि बाथ्राया आरोखि सोरबा सोरबा MCLA जानानै दं NDBनिफ्रायनो दिनै बिथांमोननिख्रुइबो सेनियरसिन बख'निबो बेसेबां सेनियर नङा होमबा बिथांमोना MCLA जानानै दं होमबा दिनै बिथांमोना जेबो जारिमिन मोनथिया नामा NDBनि जारिमिन हिस्ट'रि सोर बेसेबां मा दुखु खस्थ' लादों दिनै जानो हागौ नोंथाङा जुदि 1 केजि जुदि दुखु खस्थ' लानांदोंबा आं आधा केजि खस्थ' लानांदों नोंथाङाबो जेसेबां गोबाव मावदों नोंथांनि आं सानसे साननैब्लाबो बारा मावदों NDB आफादाव आं बेखौ रोखा बुंगोन बे जेखियानो जादोंला आं दिनै बेखिनि बाथ्रायावहाय बारा बख' बिथांजों थरख' बिथरख' होनो सानाखै आं बिथांखौ फंसेल' बाथ्रा बुंगोन बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय ना मैया जाखिनि स्टेटमेन्ट होनाय एथ' बोसोर बहा उन्दुखो नोङो दिनैसो NDBनि मैयासो दिनै चिराङाव फैनानै आरो नोंथाङा जाय सिथ्लायाव गानानै बाथ्रा बुंदों एथ' बोसोर बहा उन्दुना थायामोन बे न'आव स्टेटमेन्ट होनानै जों बै मुखौ बे अबस्था लाबोहोदों आरो कयेकटा न'खर दंबावो नोंथांमोना उन खारफाबाय था जोंनि बिनि उनाव थांनानै बै सुबुंनि न'खराव थांनानै न' बां लुनायखौ खालामनानै हो आं बिथांनि माखासे बानायना होनायखौ मोजां मोनदों सापर्ट मोनदों नोंथांमोना आंनि उन खार आं बेखौ सिदा बाथ्राखौ बुंगोन खारन नोंथाङा जायखिनि मिडियाफोरखौ लानानै थांदों जाय मिडियाफोर थांदों बिथांमोना नुब्लाबो नुयिफोरबायदि मेगन खाना दिनै बेयो फेरेंगानि समस्ति बै समाव मा खालामना थाया बबे हाग्रा बारियाव उन्दुनानै थाया फेरेंगाया बिथांनि न'खौ लुना होनो बै बे बिमाखौ सिनायलायै गावनि बिफाखौ सिनायलायै गथ'नि न'खराव हाबहैनो थाखाय फेरेंगानि समस्ति मायाव उन्दुना थाया बबे औवाबारि हाग्रायाव उन्दुनानै थाया बे फेरेंगायालाय आरो प्रमद बर'आ बेफोरबायदिखौ उदिस लानो थाखाय बिथांनाव NDB सेंग्राफोर गैयामोन नामा गबिन्दनाव सेंग्राफोर गैयामोन नामा बेफोरखौ उदिस लानो जोंफोर खारगासिनो दं NDBनि इलेक्सन बायखांनायनि उनावबो जों हाबहैबावगोन बख'मोना जोंनि उन खार नायहै बिनि उनावहाय सिदा बाथ्रा न'खौ लुनानै हो आंहा बेवहाय बुंनांगौ जेबो गैया नोंथांमोना दे जायनि न'खौ न' लुनानै होदों आं बेखौ सेलुट होगोन बख' नोंथांखौ बे आरोखि सिदा सिदि बाथ्रा बावहाय सोरनिबा माबाखौ सोरबाया सोर बिलाइ बेफोरबायदि बुंलायनांगौ दरखार गैया नोंथाङा UPPLआव हाबदों नोंथाङा UPPLनि प्रसार खालामबाय था
UPPला दिनै बेफोरबायदि 70,000 75,000 दिनै सेल्फ हेल्प ग्रुपनो होदों लामा बानायदों अनसाय बिथांखि बेफोरबायदि होदों फोसावबाय था नोंथाङा बुंनांगौ जेबो गैया नाथाय नैबावहाय जायफ्रा BPFआव आर'नाइ गानहैनाय नाथाय सोरबाया दिनै BPFखौ सापर्ट खालामदों NDFBनि हिस्ट'रिखौनो मिथिया होनना बुंनायाव बयनिख्रुइ देरसिन दुखुनांथावनाय बेयाव जेबो गैया मिथिबाय नोंथाङाबोलाय बेसेबां मिथिगौ नोंथाङाबो बारा मिथिया सिदा सिदि बाथ्रा आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन थ' जेखियानो जादोला बिथांनि बाथ्राखौ गोलाव बुंनो सानाखै आं बुंबावगोन दिनैहाय बिथां बानस' बिथांनावहाय माखासे शाहजाहान आलीनि बाथ्राखौ बिथाङा प्रत्येकता मिटिङावनो बुंबाय थादों शाहजाहान आलीया दिनै सोर मानसै मा मानसै दिनै NDFBनि प्रमद बर'नाव शाहजाहान आलीया मा बाथ्रा सोंदोंमोन बिनि बारैनो आङो 2-3 मिनिटसोब्लाबो बाथ्राखौ मोनथिना लानि थ' बिदिब्ला जों थौदो नोंथाङा जे दिनैहाय दिनैनि दिनावहाय गोबां मिथिं दावथिङाव बुंबाय थादों शाहजाहान आलीनि बाथ्राखौ गोबां मिथिङावनो ओंखारबाय थादों थ' बिनि सायाव नों मा बुङो बियो नंगौ खोथा शाहजाहान आलीखौ आं सिनाय मोनामोन नाथाय सप्तासेनि सिगां आं बिथांखौ लोगो मोनदों मोनसे जथुमायाव आरो बिथाङाबो आंखौ सिनाय मोनामोन बिनिफ्राय XNDP होनना मोनथिनाय लोगो लोगोनो बिथाङा मोनसे बाथ्रा जोंनो फोरमायदों आरो जाय बाथ्राया माने सैथोथि दङ दा बिथाङा थांनाय BTC बिसायख'थियाव UPPLनि बिजाथिमोन अर्थात प्रमद बर'नि बिजाथिमोन आरो बिथाङा जेनदों मथंगुरि समस्तिनिफ्राय बिनिफ्राय दिनै बिथाङा BPFआव फैदों आरो BPFआव फैनायनि गुबै खारनखौ बियो जोंनो खोन्थादों जोंखौ जेब्ला XNDP होननानै मोनथिबाय जोंखौ जेब्ला लोगो मोनबाय बिथाङा जोंनो फोरमायदों जे आङो सासे UPPLनि केन्डिडेटमोन मथंगुरि समस्तिनिफ्राय आं जेनदों सानसेखालि आङो प्रमद बर' बिथांनियाव सोंदोंमोन जे BTR सुक्तियाव नोंजों लोगोसे सागान होफानाय रन्जन दैमारिया दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ आरो NDFनि गोबांथार लिडार आरो केडारफोरा दिनै जोबथेसालियाव दङ बिसोरनि सायाव प्रमद नोंथां मा सानो होननानै शाहजाहान आलीया सोंदोंमोन प्रमद बर'खौ जोंनो फोरमायदों दे बे बाथ्राखौ बिनिफ्राय जेब्ला प्रमदखौ बेबायदि सोङो शाहजाहान आलीया अब्ला प्रमदआ ओरैबायदि माने बुंदोंनो बेखौ जोंनो फोरमायनानै लादों जे नोङो सासे जेननाय बेक्ति नों सिरि था होनना बुंदोंनो बेनिफ्राय बुंहैबाय जायफोरा जोबथेसालियाव दङ बिथांमोना जोबथेसालियावनो थाबाय थाथों आरो जोबथेसालियावनो सेवथों बिनि सायाव नोंहा खर' सानांगौ जेबो गैया होननानै शाहजाहान आलीखौ प्रमद बर'आ बुंदों अब्ला शाहजाहान आलीया बै दिनाखालिनो सानदों होननानै जोंनो फोरमायदों जे दिनै गावनि हारिनि बेसेबांबा गिदिर बा बेसेबांबा गोलाव सेक्रिफाइस खालामनानै फैनाय सासे दैदेनगिरिखौ प्रमद बर'आ जुदि सनमान होनो रोङाब्ला गावनि आंगो बर' जाथिनि सासे लिडार दिनै बेखौ सनमान होनो रोङाब्ला आंखौलाय बहा सनमान होगोन आंखौ बेसेबां मोजां मोनगोन बियो आंथ' दिनै माइन'रिटि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय सासे बेक्ति होननानै बिथाङा बै दिनानिफ्रायनो प्रमद बर'खौ मोजां मोननाय बा बेजों लोगोसे थाफानानै खामानि मावनो लुबैनाय गोसोखौ माने बियो गुबुन लामाजों बा साननायखौ गुबुन लामाजों लांनो बाध्य जादों होननानै जोंनो फोरमायदों आरो दिनै जों नुदों सम बारलांनायदों बिथाङा BPFआव जइन जानानै गोबां माने सैथो बाथ्राफोरखौ लानानै रायजोनि गेजेराव हाबदों बेखौ जोङो नुनो मोन्दों आरो दा जों मैया मोनसे स्टेटमेन्ट होनाय नुदोंमोन मख'आ जायफ्रा दिनै NDFBफोर BPFआव जायफ्रा BPFनि जानानै खामानि मावदों बा स्टेटमेन्ट बाथ्रा बुंबाय थादों बिथांमोनाव जेबो जारिमिन गैया जेबो दुखु दाहा नांनो मोनबोआखै बेफोरबायदि बाथ्रा बुंदों थ' बावहाय नोंथाङा सुंद'योब्लाबो माबा फोरमायगोन आङो बिथांनि बे बाथ्राखौ बुंनो नागिरगोन दिनै नंगौ बिथांमोना सेक्रिफाइस खालामबोदों माने दावहायाव बाहागो लाबोदों गोबां दुखु दाहा बिथांमोना जोंनिख्रुइ बारा लादों जों बेखौ गनायो खारन जोङो जेब्लायबो सैथोजों दङ दा बाथ्राया जाहैबाय इसोरानो जोंखौ बुहुमाव लिरहैहरबाय जोंनि जोनोमानो लिरहैजाबाय बख' बिथांमोना सिगांनो जोनोम जाबाय जाथिनि मावनोबो सिगांग्रो बिसोरो मोनबाय थ' जोंनि जोनोमानो उन जाबायब्ला जोंबो बुजिनाय लोगो लोगोनो आफादाव फैबाय नंगौ जों बांद्राय खस्थ' दुखु दाहा मोनाखैब्लाबो दा बाथ्राया नैबेसो दिनै इसिबां दुखु दाहा खालामनानै फैबाय नोंथांमोना बावसोमबोबाय जाथिनि थाखाय आर्मि पुलिसजों बुख्रुब जाबोबाय बे इसिबां दुखु दाहा लानाय जारिमिनखौ दिनै सोर बेक्तिया धंस' खालामखो बेसो साननो गोनां बाथ्रा दिनै नोंनि बावसोमबोनाया बेसेबांखिनि मैल्य दङ नों सोरजों गसंना थानानै बे जारिमिनखौ बासायनो हास्थायदों
बेखौ दिनै मानो बुजियाखै जों बेखौसो बुंगोन बेवहाय जोंनि बे गारबोनाय दुखु दाहा जि जारिमिन बे जारिमिना जे अराय समनि थाखाय सनमान मोननानै थाबाय थायो अराय समनि थाखाय गोथाङै थाबाय थायो बेखौनो जों लुबैदों आरो बेफोर गासैखौबो जोङो नायबिजिरनानैसो जोङो बिपिएफ सापर्ट खालामदों आरो देरसिन बाथ्राया जाहैबाय जाय सुक्तिखौ माने बिराद मोजां सुक्ति होननानै बिथांमोना बुंनो नागिरदों दिनैनि तारिखाव मेडियायाव बेबायदि बुंबानो जे रायजो राजाफोरा फोथायगोन बे नङा दिनै प्रेक्टिकेलाव रायजो राजाफोरा बुजिगासिनो दङ बे सुक्तिनि गेजेरजों मा जादों बे सुक्तिनि गेजेरजों जोंनि ग्रेजिं लेन्ड जोंनि फरेस्ट लेन्ड जोंनि गभर्नमेन्ट लेन्ड गासैबो थांदों जाय हाखौ दिनै जोंनि खालामनो जोंनि लोगोफोरा बुख्रुबजादों अर्थात बख'मोन बायदियानो संग्राम खालामनानै गोबां रायजो राजाफोरा दुखु दाहा लानो गोनां जादों गावबो दुखु दाहा लानो गोनां जादों बे संग्राम खालामबोनाया दिनै गोरोबथाया मोजां जायैनि थाखाय जोंनि हा हुआ गासैबो थांजोबदों जोंनि नांनायालाय मानोमोन जोंनि मुंख्लंफोरा मानि थाखाय जिउ बावदोंमोन जोंनि हानि थाखायनोथ' जिउ बावदोंमोन दिनै बेबायदि अबस्थाखौ नुनानै बबे नोजोरजों बे सुक्तिया मोजां जादों होननानै बिथांमोना बुंनो हादों आरो बिपिएफ सापर्ट खालामनाय व्यक्तिफोरखौ बिथांमोना बेबायदि सोंखारिनो हादों जों बुजिनानै मोनाखै ज' गोजोन सुक्तिया जुदि मोजांब्ला गोजोननाया जुदि फैदोंमोनब्ला दिनै जेलनिफ्राय मानो गवासै जेलाव जायफोरा दङ बिथांमोना असान्तियै दङ जायफोरा दिनै जेलाव थानांदों जायनि न'खरफोरा दिनै बिथांमोना असान्तियै जानानै दङ आं मोन्थिनो मोन्दों बिथाङा मिया जि जायगानिफ्राय बाइट होदों बे जायगानि बे न'खरनिबो सासे व्यक्तिया दिनै जोबथेसालियाव दङ आरो बिथाङा दाथेयै बुंदों दिनै न' लुनानै होदोंमोन होनना न' लुनायदों बिथाङा गोजाङा सोरबाया जुदि उखैदोंब्ला सान्दुं गोसा गरम समाव जुदि उखैदोंब्ला बेनो गिसिब सिबना होबानो जे बार मोनजाबानो जे बिथाङा गोजोनगोन बे नङाना दिनै बे न'खराव दिनै जे न'खरनिफ्राय जोबथेसालियाव दङ जोबथेसालियाव गनांगौआसो बिसोरनि बयनिख्रुइबो देरसिन बाथ्रा थ' बिनो नोङो न' लुना हो गाननाय जोमनाय हो थाखा फैसा हो बिथाङा गोजोना गावनि आंगोखौ दिनै नेनानै दङ थ' बेबायदि दिनै जोङो बे सुक्तिनि गेजेरजों मोननो हायाखै थ' बिदि समयसाफोरखौ जोङो नुदों दा इसिबां मिसाखौ लानानै जुदि सोरखौबा जुनियर जेबो सेक्रिफाइस खालामाखै होननानै जुदि बुङोब्ला माने बे गनायजाथाव बाथ्रा नङा आरो बेनिख्रुइ गोबां माने बाथ्राफोरखौ जों बिथांमोननि सायाव बुंनो हायो खिन्थु पार्सनेल एटेक खालामनो गोसो गैया राजनितिकआ दिनै दङ गाबोन गैया खिन्थु जोङो बिथांमोनखौ संग्रामि सासे नेता होननानै सनमान होयो थ' हामबायसै नोंथाङा दान्दिसेब्लाबो सम होनायनि थाखाय थ' लोगोफोर शाहजान आलीनि माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोना एसेब्लाबो खोनानो मोनबाय बिथां बख'नि माखासे बाथ्रा बुंनायफोरखौबो एसेब्लाबो सुंद'यैब्लाबो मोनथिनानै मोनबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि